बेकार दोनबाय थानो मा खालामनिखौ होनबा फोरलाय देख्रुबनि आं मा देख्रुबनायानो जायाखै आयो Say guys, welcome back to my channel and another vlog. So guys, नोंथांमोननो बुंनानै नै दा खैथा जाखो समा बेखौ आं जेबो मिथियाखै मानोना आं टाइम नायाखै नालाय खिन्थु नै बे मोनसे मबाइलाव टाइम नायनो नागिरबाथाय बे टाइमानो फैला बे गाज्रि जाबाय बे मबाइला माने डिसप्ले थांबाय बेयो दा बेखौ आङो दाखालि बावैनिफ्रायनो नागिरगासिनो डिसप्लेखौ खिन्थु दासिमबो मोनाखै दिनै उपाय गैया आं बे मबाइलखौ लाखिबाय थाला गोबां डेटा हाबना दं जुदि मालाबा आं गारबायबायना दोननानै सोरबा पलिफोरा लांनानै बाय चान्स जुदि माबा डिसप्लेफोरखौ मोनबाय बायोबाथाय माने जोबोर खोथाया गाज्रि जागोन आंनि बे मबाइलखौ आरोना ओमफ्राय बेखौथ' लाखिबाय थाना लाब गैखाला आङो ओमफ्राय सानबाय दा आं बेखौ पुरा सेटआपखौनो खालामना दोनखादोंसै दिनै माने देख्रुबखादोंसै बिदि सानबाय आरो आं ओइ मा खालामबाय दं ए उल्टाय लांगोन बोरैबा मायाव गाखोगासिनो नोङो हा नों मानो लादों जायाखै हा जाबाय आं माम जाबाय मा ओंख्रि दालि आलु दहायनो फैना दं आंनि रुमाव ओमफ्राय दा आं बेखौ सासेखौ सोंहैनि र' नोंनि मादैखौ सोंहैनि आं बे मबाइलखौ बुख्रुबनांगौ नाङा माने डिसप्लेया दाखालि बे जेबो जायाखैमोन खिन्थु माने गोलैनानै बायबाय क्रेकबो गैया जेबो क्रेक गैया माने बेयाव माबा गैया डाइरेक्ट डिसप्लेया डाइरेक्ट थांखाबाय बिदि जेबो क्रेक जायाखै आरो ओइ मा हा मा मा देख ভাঙা মোবাইল ইটো লবি নেকি ভালটো নালাগে বেয়া হৈ গ'ল মই ভাঙাই দিম আৰু বেয়া দিব পাৰে কি মোবাইলটো লবি না নাই ডিসপ্লে গ'ল মাত্ৰ সব ভালো আছিলে লবি এ ইয়াছো সব লয় না ফাইনে নাগেৰে সমাবনো ঠিক টাইম কেমেৰা কৰি আছে নেকি মোক ভিডিঅ' বনাই আছে Apare. Angoi nagere thang butung ifalai abidu cat nagere thang ha 3 kg kenaka दा थांबाय बेखौ फाननो नागिरदोंमोन आङो बेनिफ्राय आइया दासो भाङा सिङा फानना बेसेबां मोन्दोंमोनलाय हा बेसेबां मोन्दों 80 थाखा 80 थाखा मोन्दों नामा बा 80 थाखा मोनबाय नै बे दासो ओमफ्राय आंनि मबाइलखौ बेसेबांखिनि होदोंमोन होनना बुंबाथाय 50 थाखाल' होयो मबाइलखौनो आं फाननो नागिरबायमोन बुख्रुबला आङो फाननानै हरदोंसै होननानै बेखौलाय मा लाबाय थानो होननानै माने फानना होनो नागिरदोंमोन आं दा ओंखारबोनो नागिरनायाव ओमफ्राय 50 थाखाल' होयो खोब बेसे होनो नागिरबाथाय 70 थाखा होनो नागिरदोंमोन ओमफ्राय मा लाब बे 70 थाखाखौ लानानै 200 खालाय मोनो ने 200 आं सानदों 1500सो मोनगोन नामा खिन्थु गैया ओमफ्राय लाखिफिनबाय आङो दा आंजों दं थुम्पु मा नाम नोंनि नामा पहला थुम्पु ओमफ्राय जा थुम्फि इलिजा फै खानिबो फै खायनो नोंसोर मादैया मा जा दङ दा नागिरगोन र' बोजा दंथाय नुवाखै आं दहायनिफ्राय ओइलाय इजाहाय बेखौ सेफाय दोनसै ना बेखौ जेबो जालिया डिसप्लेखौ नागिरना मोनलासै आं ओमफ्राय बेलेग लादोंसै ना दा जिखिजाया बेखौ सेफाय दोनसै ओमफ्राय बिग बिलियन दे फैगासिनो दा 26 ना मानिफ्राय 27 निफ्राय दा फ्लिपकार्टआव माने दामनिखौ गोसानिखौ खमावनो होगोन 27 निफ्राय बिग बिलियन दे बे फैनायखौ नेगासिनो आङो माला फैयो ओमफ्राय गोदान लन्च जादों मोनसे मा मबाइल मोनथाय आं उनाव देखायगोन र' जेब्ला लाबोगोन ना गोदान दा जिखिजाया बेखौ बोरैबायबा देख्रुबनोबो बादोंबो माने अननायबो मोनदों थेवब्लाबो मा खालामनो आरो लाखिबाय थाला आङो माने प्रब्लेम जागोन देनो थाखायनो रेडि जाखाबायना नोंनो फार्स्ट देग्रो दं इलिजा देगोन होदो आहरलाय आं देनानै टेस्ट खालामदोनसै गारहरदोनसै आं बेखौ नांला बेनि डिसप्लेबो मोनाबाथाय हा देख्रुबनो लादोंमोन आरो होमबाबो उपायानो गैला बेखौ लानानै ओरैनो बेकारसो जाखाबाय बेकार दोनबाय थानो मा खालामनिखौ होनबा फोरलाय देख्रुबनि आं मा देख्रुबनायानो जायाखै आयो मबाइला सेस जाबाय
सिम दंमोन आंनि सिम मोननै माने दं थांलाय माबालायलाय सिम फरनखौ लानो सिमा देख्रुब जाबा मा जागोन बावदोंसो खिन्थु सिमानो दं हा पिंक काटार दरनो हायो लाबो लाबो Hanai सिंख्रा जाबाय नामा सिमा देख्रुब जाबा मा जागोन आयौ मोननै मानि मोननै ना सिमानो मोननै दंमोन आं बावगारदोंसो सिमखौ बावगारना दं बिलाय रेमजिमाबो खेबसे देसिगोन नै देलाय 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 ओइ हट आं देदेनसै केमेराखौ देखावजोबदोंसै आं मबाइलनि केमेराफ्रा बिग बिलियन डेआव गोदान मोनसे बायदेरसै आं दिनै गासे मानो डिसप्ले थांनांगौ साला मोनलाबो ना मानो डिसप्ले थांनांगौ एसे बहुत गोबाव नेबाय आं डिसप्लेखौ नेया नङा मानो नांगौ होनखौलाय दा बे जाखालानो ओमफ्राय आरो मा होनो आरो दा जायखिजाया गोदान बायदेरसै बेयाव आंनि गोबां बायदिसिना दं ओमफ्राय जुदि बोरैबा माबानानै सोरबा मोनलांनानै उनाव बोरैबा मालाबाफोर बोरैबा बायचान्स जुदि हामबाथाय माने साफा डेटा थांजोबगोन आंनि बेनिखायनो बेखौ देख्रुबदों आं नङाबाथ' आं लाखिगौमोन आङो जाबाय दे गारदोनसै माजाबा भाङा सिङाफोराबो 50 थाखाल' होयो नालाय बेनिखायनो मा खालामनो आरो नङाबालाय आं लाखिगौमोन दहायनो हरबायमोन आं थिग टाइमाव सफैदोंमोन खिन्थु दा मारै नांदो मारै नांदो दा हामा नांदो हामा नांदो ना जों मोजांमोन मोजाङाथ' मोजांमोन खिन्थु बिराद मोजांमोन मबाइला ओमफ्राय बेनि थाखायनो आरो जायाना लाखिबाय थानानै बेखौ देख्रुबनाय मा देख्रुबा मा एकेस जाना थाबाय उपाय गैया दा बेखौ गारना दोननोसै आइ दे जाखाला बे दा जों फुलुनि टाउनाव थांगासिनो माखासे खामानि दं आं बेखौथ' खोथाला जिखिजाया खामानिखौ मावना फैगोन आरो ओमफ्राय बोथोरखौ नायना लाबानो जाबाय ओरैबायदि मोजां जादोंना दा मेन र'डआव दा बाइक साखावबाय थानो आरो सेंग्राफोरनि थाखाय दा जोंनि थाखायथ' नर्मेल नै थांबायानो गासै बुंदोंल'सोमोन दाबायनायालाय नुयो माथो मोनाबाथाय ना खालि दाबायनाय न'खौथ' मोनखाबायानो खिन्थु भिउखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना नै एसेबां मोजां फट'खौ साफायनायानो मोजां जागोन बायदि मोनदां बेयाव मोनसे फट' साफाय मारनि ना हेभि जादों मोनसे फट' साफायना लामारनि र' बेयाव बिदि भिउ बार मोननो थाङा मालाबा सानाथ' सानफ्रामबो दोबोयो खिन्थु बोथोरा नोंनि सानफ्रामबो मिलायाना स' गाइस दा जोङो फट'खौथ' साफायखांबाय ओमफ्राय भिउआबोथ' ओरैबायदि मोजां जाना दं दा मा बुंनो आरो दा दुब्लि गेजेराव बिदि भिउआथ' हेभि माने माइजों माजों आरो सान दोबैनायजों माजों जिखि जादोला आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोना जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा दा चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थाबैनो 90,000 साबस्क्राइबार जाथारसिगोन आरो बारा नांथारला जिखि जादोला जायफोरा साबस्क्राइब खालामाखै खालामना हो आरो खालामखानायफोरनिसिमथ' मा बुंबावनो आरो जोबोर थेंक इउ